नैजिबाथि जोहोलाव सोमला बसुमतारी आसाम क्लाब जोलुर बादायलायनाय चेम्पियनशिप 2023 आरो 24 दिनै चिरां जिल्लानि बासुगाव बांगालदबा बड'सा गेवलां गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ। माखासे खौरां बिजोङाव 24थि जोहोलाव सोमला बसुमतारी आसाम क्लाब जोलुर बादायलायनाय चेम्पियनशिप 2023 आरो 24आव बाहागो लानाय गेलेगिरिफोरखौ मोजाङै थानो, मोजाङै जाहोनो लोंहोनो होआखै होननानै नंखायै खौरां फोसावनायखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जेबो बेबायदि असुबिदा जायाखै होननानै बुंथिदों सामलायगिरिफोरा। अदेबानि बादायलायनायाव गासै रायजो राजाफोरखौ नायनानै मदद होफैनो थाखाय खावलायहरदों सामलाय आफादा। जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो गोदान बोसोरनि हामलायनायखौ जासिबाय आरो आसा खालामबाय बयबो बे गोदान बोसोराव आलो गोजोनै बयबो सुखि थानो हायो, बेखौ आं आसा खालामबाय। दा थांनाय 3 तारिख जानुवारिनिफ्राय 25थि जोहोलाव सोमला बसुमतारी रुपाली जयन्ती जोंनि नैबे चिरां जिल्लायावनो जादोंमोन। ओमफ्राय बहाय जानायाव माखासे ससियेल मिडियायाव बहुद भाइराल जादों जे जानाय लोंनाय थिग जायाखै, थानाय थिग जायाखै होननानै बहुद भाइराल जादों। नाथाय बेफोरो प्रब्लेमा एसे जाया नङा जादों प्रथम अबस्थायाव, किन्तु बे गिदिर बाथ्रा नङा। जोंनि गोनांथिया जादों जोङो टुर्नामेन्टखौ साक्सेस खालामनांगौ, प्लेयारखौ जोङो दावगाहोनांगौ, बेसो जोंनि थांखि। आरो आसाम फुटबला जि उद्देश्य लानानै दिनै बे खेलाखौ जोंनो हरदों, जों जि सिस्टेमाव जों खेलाखौ लांनो नागिरदों बे सिस्टेमाव जों लांनो हागासिनो दङ। आरो कमप्लिटलि जोहोलाव सोमला बसुमतारी आसाम क्लाबा CMS सिस्टेमाव गेलेनाया जागासिनो दङ आरो बे फुलफिल जोबनायनि लामायाव दिनै साक्सेसनि लामायाव फैबाय। दा बेवहाय जोङो आसा खालामदों जोंनि दुलाराय बर' माहारिया जाहाथे जोलुरजों नांथाबनानै थायो जेब्लाबो, आरो गेलेनायनि गेजेराव जोलुरखौनो जों बयबो साबसिन मोनो। दा बिथांमोननिसिम आं खावलायदों जिथुनाखि ससियेल मिडियायाव भाइराल जादों बेखौ गुरुत्थ लायालाबानो जों गावखौ गोजौआव फोजौलांनायासो जोंनि कर्तब्य होननानै आं सान्दों। आरो जोङो CMSखौ फुलफिल खालामगोन आरो बे जोंनि थांखि। जोंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दिनै आसाम फुटबलाव बे इन्सट्राक्सनखौ होदों आरो बे मथेनो जोङो खेलाखौ सालायगासिनो दङ। आरो बेवहाय आसाम फुटबलनि जेबो दाय गैया। आसाम फुटबला जोंनो खेलाखौ सालायनो थाखाय हरदों आरो आसाम फुटबलनि इन्सट्राक्सन मथेनो जों खेलाखौ सालायबाय थादों। किन्तु बे थानाय जानाय बेवहाय आसाम फुटबलनि खुनु दाय गैया। बिथांमोनखौ रावबो दाय होनो नाङा। खारन मानो होनबा दिनैसिम जोङो टाइम टु टाइम जोङो आसाम फुटबल एस'सियेसननि सोद्रोमा बिथांमोनजों जोङो जगाजगखौ लाबाय थादों। बिथांमोननि बेसेन गोसा भेलु साजेसनखौ मथेनो जोङो सालायगासिनो दङ। दा टुर्नामेन्टखौ नायनो थाखाय लैहोर जाहाथे फैयो। फैगौ 13 जानुवारियाव फाइनाल जागोन बांगालदबानि बड'सा नोगोरावनो। बेखौ नोंथांमोना बयबो मिन्थिनानै लानाया मोजां आरो बे फाइनाला जोबोरैनो मोजां जागोन होननानै जों आसा खालामदों। मानो होनबा जिल्लानि चेम्पियनफ्रासो बेवहाय गेलेनो फैदों आरो बिथांमोना गासिबो टिमानो खुब स्ट्रं, गेलेनाया जोबोद मोजां जागासिनो दङ। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायबाय जाहाथे नोंथांमोनहा लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होयो, बेखौनो आं खावलायबाय। गोजोन्थों।